चिरां जिल्ला 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल कमिटि दोलोनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जानो थांगासिनो रंजालि बैसागु बिदाय फोरबो चिरां जिल्ला आस्राबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव। दिनैनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि आरो खुंफुं आफादनिफ्राय खौरांगिरि मेल खुंफुंदों। बे ओनसोलनिनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरैयै खावलायहरदों। आङो नोंथांमोन खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय आरो खौरां नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि आंनि खुलुमनाय आं जासिबाय। दिनैहाय 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव जों मोनसे खौरांगिरि मेल जोङो लानो सिगांदोङो। बे खौरांगिरिनि मेलानो जादों जोंहा 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएला फैगौ 30 एप्रिल 2023, जोंहा 16 बैसाग 1430 बांनि बाङाव 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव मोनसे नैथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो जोङो खुंनो सिगांदों। जोंनि बे थावनिया जोंहा जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव थानाय आस्राबारि प्राइमारि कमिटिनि सिङाव थानाय आस्राबारि एमबि फरायसालिनि जे गेवलां गेलेग्रा फोथाराव जोङो गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारि लानानै जोङो खुंनो सिगांदों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो रंजालि बैसागुनि जोङो जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै जोङो बाहागो लालायनानै जाफुंसार होनायनि जे थांखिजों जों बे हाबाफारिखौ खुंनो सिगांगासिनो दङ। जों आसा खालामदों बे जोंनि फैगौ 30 एप्रिल 2023 इं अक्ट'आव खुंनो लानाय जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय जा मोनसे खुंफुं आफाद दानानै होदों, बिनिनो जोंहा खुंफुं आफादनिनो जा लिंथुमगिरि जा सुरत बरगयारि बिथां आरो जोंहा 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनिनो जोंहा लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि यादब दाहाल बिथां, आस्राबारि प्राइमारि कमिटि इउपिपिएलनिनो जोंहा आफादगिरि दैमालु बरगयारि बिथां, खुंफुं आफादनि आरो जोंनि प्राइमारि कमिटिनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय जोंनि मावथि बिथांमोन, आङो नोंथांमोन गासैनोबो रंजालि बैसागुनि आङो गेदेरफोरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैफोरनिसिम आङो अननाय आं जासिबाय जे जोंहा फैगौ 30 एप्रिल 2023आव जे नैथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो, जों बे फोरबोनि गेजेरजों बाहाय जोंहा माखासे हाबाफारि जों थि खालामदों। जोङो 12 बाजि रिंगायाव जोंनि जे गाहाय हाबग्रा लामा बेखेवनाय, बेखौ जोंहा बेखेवनो जोङो थि खालामदों। जोंनि बिटिआरनिनो जोंहा सिएम सार प्रमद बर'नि अएसडि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा जोंनि गाहाय हाबग्रा लामाखौ बेखेवगोन। आरो जोंनि 12 बाजि 15 रिंगायाव जोंनि जे इउपिपिएल दोलोनि जोंहा फिरफिला बिरहोनाय आरो जोंनि नैबे रंजालि बैसागुनि जोंहा फिरफिला बिरहोनाय, बे हाबाफारिखौ जोङो लादोङो। 12 बाजि 30 रिंगायाव जोङो जे जोंनि बैसागुजों लोब्बा लाखिनानै जे जोंहा फारौ उराय होनाय जों हाबाफारि लादों। बे फारौ उराय होनाय हाबाफारिखौ जोंहा मावफुंनानै होफैगोन जोंनि इउपिपिएलनि जोंहा गाहाय नेहाथारि आरो जोंनि बिटिआरनि एमसिएलए सार माधब चन्द्र चेत्रि बिथाङा बे हाबाफारिखौ मावफुंनानै होफैगोन। आरो 12 बाजि 45 रिंगायाव जोंहा मोनसे बैसागु ग्रुप डान्स कम्पिटिसन बादायलायनाय, बेखौ जोंहा बेखेवनानै होगोन जोंनि बिटिआरनि जोंहा मावफुं सोद्रोमा श्री रन्जित बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैगोन। 1 बाजि रिंगायाव जोंहा जोंनि इउपिपिएल दोलोनि आरो जोंनि ओनसोलाव थानाय गोबां जा सानसुमै मेलेमजिबि दा बिथांमोनखौ लानानै जोंहा मोनसे मान बावनाय बा मान होनाय बे हाबाफारि जोङो लादोङो। आरो जोंहा 1 बाजि 15 रिंगायाव जा गोदान बोसोर रंजालि बैसागुनि माखासे रायजोफोरनिसिम जे मेसेज, बेखौ होनो जोङो लादोङो। आरो बेखौ होगोन जोंहा जोंनि इउपिपिएल दोलोनि मावफुं सोद्रोमा, मावफुं आफादगिरि, लोगोसे रायजो सभानि एमपि सार रोनगोरा नार्जारि। बिथाङा बाहाय बाहागो लाफैगोन। आरो जोंहा 4 बाजि रिंगायाव जोंनि बे रंजालि बैसागुजों जे बादायलायनाय जे हाबाफारि, बेनिनो जोंहा बान्था रानफैगोन। बे बान्था रानफैनाय हाबाफारियाव जोंहा बाहागो लागोन जोंनिनो 31 नं सिदलि बियाबनि जोंहा एमएलए सार जयन्त बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लागोन। आरो ओनसोलनि जोंनि आफादफोरनि, गुबुन गुबुन आफादफोरनि जोंहा बाहाय बाहागो लाफैगोन। जोंनि जिल्लानि जोंनि दैदेनगिरिफ्रा बाहाय बाहागो लाफैगोन, मिरुनि दैदेनगिरिफ्रा बाहाय बाहागो लाफैगोन, जोंनि ब्लक कमिटिनि, प्राइमारि कमिटिनि आरो भिसिडिसिनि जोंहा दैदेनगिरिफ्रा बाहाय मैखोमै बाहागो लाफैगोन। आरो जों आसा खालामो बे हाबाफारिया खोब रंगिना संगिनानैनो जाफुंसार जागोन, बेखौ जों मिजिं खालामदों। जोङो बेखौनो मिथिहोनो लुबैदों, जोंहा बे रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै जे जोंहा मोसानाय बादायलायनाय, बे बादायलायनायखौ जोङो जोंनि नैबे ब्लक कमिटिनि सिङाव थानाय 10था प्राइमारि कमिटिनिफ्राय जोङो मोनफा मोनफा जोङो बादायारिफोर जोङो बाहाय लाबोनानै मोसाहोनायनि बा बादायलायनायनि जोङो थांखि लादों। आरो जोंहा स्पेसियेलि नैबे आस्राबारि प्राइमारि कमिटिनि सिङाव जानाय लेखा जोङो आस्राबारि प्राइमारि कमिटिनि सिङाव गासै 10थासो मोसागिरि बा बादायगिरि बिथांमोनखौ जों बादायहोनो जोङो सिगांदों। खमसे खम 15निफ्राय 20था मोसागिरि बिथांमोनहा बाहाय बाहागो लागोन। आरो बिथांमोननो जोङो जाय सेथि सायख'जागोन, मोसानाय बादायलायनायाव सेथि सायख'जागोन, बाहाय जोङो सेथि बान्था महरै जोङो हरनो सिगांदों 10,000, बिथांमोननो नोगोद जोङो बान्था हरनो सिगांदों। नैथि सायख'जानाय बिथांमोननो जोङो नैथि बान्था महरै जोङो 7,000 नोगोद रां बिथांमोननो जोङो हरनायनि थांखि लानाय जादों। लोगोसे थामथि सायख'जानाय, थामथि बान्था महरै जोङो हरनो सिगांदों 5,000, बिथांमोननो जोङो हरनो सिगांदों। आरो जोंनि बे बादायलायनायाव जायफोर मोसागिरिफ्रा बाहाय बाहागो लाफैगोन, दा बिथांमोननो जों कनसुलेसन प्राइज हिसाबै मोनसे मोसागिरिफोरनो 2,000 जोङो बिथांमोननो नोगोद कनसुलेसन बान्था महरै जोङो हरनो सिगांदों। जों आसा खालामो जोंनि नैबे 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव थानाय जोंहा 10था प्राइमारि कमिटि दङ, 9था भिसिडिसि जोंहा दङ। दा बिथांमोननिफ्राय जोङो लैहोर लैहोर बाहाय निसय बाहागो लागोन। जोंनि ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफ्रा बाहाय लैहोर लैहोर बाहागो लागोन। आरो जोंनि नैबे आस्राबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाहाय लैहोर लैहोर फैनानै निसय मैखोमै बाहागो लागोन। आं आसा खालामो बे जोंनि जे खुंनो लानाय नैथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो, बे बिदाय फोरबोआ गाजा गोमजायै जाफुंसार जागोन। आरो बे जाफुंसार जानांगौनि थाखाय जोंनि बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा नैबे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लाफैनानै जाफुंसार खालामगोन, आं बेखौ गोथौ फोथायनाय दङ।